पर्बतजरा बासबारि ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननायाव पावार प्लान्टखौ फसंनायाव रायजो राजाफोरनि आधा खथा हाखौबो लानाय जानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बेखौबो अजद खालामदों दि थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननायखौ माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा माखासे रायजो राजाफोरखौ थुनज्लायनानै बेफोरबायदि दुंहाव थासारि खालामदों आरो थार्मेल पावार प्रजेक्टखौ बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय एबा बेकार जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखायसो बे इन्डास्ट्रिखौ गायसननो थाखाय थांखि लादों होननानै गोबां माने बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा, जेराव गोबां माने ससियेल मिडिया खौरांगिरिनि गेजेरजों गोबां फोरमायदों दि रायजो राजाफोरनि हाखौ सेनानै एबा रायजो राजानि मोनथायखौ सेख'नानै बेफोरबायदि रां जानानै आथिखालनि सरकारा रां जानानै थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननो नागिरदों होननानै गोबां अजद दैखांदों आरो बे अजदखौ एबा अजद दैखांनायनि सायावनो गोख्रों फिननाय होदों दि थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननायाव रायजो राजानि आधा खथाबो हाखौ लानाय जानाय नङा होननानै बे रोखा फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। एडभान्टेज आसाम टुत जी सुविधा আহিল এই সুবিধাৰ ভিতৰত এটা প্ৰজেক্ট এটা প্ৰকল্প মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই সম উন্নয়নটো হওক বুলি বিটিআৰ অঞ্চলত দিছিলে আৰু আমি জন্মৰ পিছত আমি প্ৰথম তেনেকা 18-20 হাজাৰ কোটি টকাৰ বিনিয়োগ বা এটা ইণ্ডাষ্ট্ৰি আমি প্ৰথম দেখিবলৈ পাইছোঁ আৰু ছ'চিয়েল মিডিয়া ইউটিউব বিলাকত যেনেকা দিছে তেনেকুৱা ধৰণৰ কোনো নহয়, কাৰো তাৰ আধা কথাও মাটি যোৱা নাই, কিন্তু কিছুমান মানুহবিলাকে অলপ সুবিধাবাদী হিচাপে ৰাজনীতিক কাৰণত বা বিভিন্ন তেখেতসকলে জনা কিছুমান কাৰণত এইবিলাক গণ্ডগোল লগাই আছে। মই আশা কৰিছোঁ তেখেতসকলে পুনৰ এইটো বিবেচনা কৰিব আৰু আমি তাত স্থাপন কৰিব পাৰিম।